Hello लोगोफोर दाना बे समाव आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। अब्ला फै लोगोफोर दाना बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनो थाखाय आङो बे समाव थामथिम जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे गोथार बाइबेलनि रावफोरखौ खोनासंनानै गाहाम मोनगोन होननानै मिजिं थिहरबाय। अब्ला बे समाव आङो फरायगोन बोसोन बिजाब 2 बालाब 1निफ्राय 22 सिरिसिम। हेडिंआव लिरनाय दं गियाननि मोननाय, माने गियाननि बाथ्रा बेयाव बुंदों। आं फरायनि आंनि बिसा आंनि फोरोंनायखौ सोलोंदो, आंनि फोरोंनायखौ जेब्लायबो दाबावगा, गियाननि बोसोनखौ खोनासंदो आर बेनि मानिखौ बिजिरनानै लानो हास्थायदो। नोंथारगौयैनो गियानखौ हास्थाय आर बेयाव मा दं बेखौ बिजिरनानै नाय। रुपा एबा थाखमानाय दोहोनखौ नागिरनाय बादि ब्रा ब्रा नागिरथाबदो। नोङो नागिरोब्ला फोरबोखौ गिनाया मा बेखौ मिथिनो हागोन आर इसोरा सोर बेखौ मिथिनो मोनगोन। जाया गियानखौ होयो बियो बे फोरबोआनो, बेनिफ्राय गियान आरो मिथिनो हानाया फैयो। धोरोमियाफोरनि थाखाय बियो गियानखौ बुथुमनानै दोनो आर न्यायफोरखौ बियो रैखा खालामो। न्यायनि लामाखौ बियो दिथा होयो आर गावखौ फोथायग्राफोरखौ बियो बेङो। नोङो आंनि बाथ्राखौ खोनासङोब्ला धोरोम, न्याय आर मोजाङा मा बेखौ मिथिनो हागोन आर नोंनि मावनांगौखौबो मिथिगोन। नोङो गियानि जागोन आर नोंनि गियाना नोंखौ रंजाहोगोन। बिजिरनो आरो बुजिनो हानाय गियाना नोंखौ रैखा खालामगोन आर गाज्रि मावनायनिफ्राय नोंखौ हमथागोन। बाथ्राजों गोसोखौ फुदुंग्राफोर, पापनि लामायाव थाबायनो धोरोमनिफ्राय एरखेग्राफोर, गाज्रि हाबा मावनो गाहाम मोनग्राफोर आर मावनानै रंजाग्राफोर आर फोथायजाथावै मानसिफोर, बेफोरनिफ्राय बे गियाना नोंखौ रैखा खालामगोन। गोदै रावजों बुरखायग्रा, बिसाय नागारग्रा आर हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा गाज्रि हिन्जावफोरनिफ्राय नों गावखौ हमथानो हागोन। बे गाज्रि हिन्जावनि न'आ गोथैनि लामायाव, बेयाव थांग्राफ्रा थैनायनि हादराव थाङो, बेनियाव थांनायफ्रा रावबो फैफिना एबा बियो जिउनि लामाखौ मोनफिना। बेनिखायनो नोङो मोजां मानसिनि लामाजों थाबाय आरो धोरोमनि लामायाव था। धोरोमिया मानसिया इसोरनि सिगाङाव दाय गैयै, बेफोरल' जोंनि बे हादराव थानो मोनगोन। आन्थाय इसोरा दुष्टफोरखौ बे हादरनिफ्राय बोखागोन आरो पापीफोरखौ गोजान खालामगोन। हामबायसै लोगोफोर, नोंथांमोना बे गाहाम बाथ्राखौ, गोथार बाइबेलनि गियाननि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो सोलोंबाय होननानै मिजिंथिबाय। अब्ला नोंथांनिसिम बेखौनो आङो खावलायनाय, नोंथाङा जुदि आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनाव क्लिक खालामनानै लादो, जेन' नोंथाङा गोदान गोदान भिडिअ मोननो हानायफोरबायदि। एसेनोसै लोगोफोर, इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों। गोजोन्थों।